बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बर'नि थियेटार सोरां मन्जु थियेटारा 48 बोसोराव आगान सुरबाय। नाथाय सोरां मन्जु थियेटारा दिनैसिमबो सरखारनिफ्राय मदद मोनाखै। आसाम सरकारा मोन 17 असमिया थियेटारफोरनो मोनफायै 10 लाख राङै होदोंमोनब्लाबो सोरां मन्जु थियेटारनो होदिया होनना सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारिया फोरमायो। आसाम सरकारा होआखैब्लाबो बर' सरकारा जुदि अनोब्ला सोरां मन्जु थियेटारा थांनानै थागोन। असमिया थियेटारनो जुदि 10 लाख राङै होनो हायोब्ला बर'नि गेजेराव मोनसेल' सोरां मन्जु थियेटार, बे थियेटारखौ मानो बर'नि गोलाव गेदेरफ्रा मानो नायफिना होनना दुखु फोरमायो चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा। मोनसे समनि ससियेल मिडियायाव भाइराल जानाय आइजो रानु मण्डलनि आखायाव मोननै सावथुननि अफार फैदों आरो रानु मण्डला बे मोननै सावथुनखौ खुसियै आजावदों होनना मिथिनो मोननाय जादों। रानु मण्डला बे बाराव भारताव नङा बांलादेशआवसो खामानि मावगोन। बांलादेशनि मुंदांखा सावथुन हाथरखि हिर' आलमजों बे बाराव रानु मण्डला खामानि मावगोन। बे खौरांखौ हिर' आलमआ ससियेल मिडियानि गेजेरजों रोखा खालामदों। बिटिसिनि बारग' गाहाय थामहिनबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि जिउआव मोनसे गेदेर खैफोद नुजाथिफैदों। हाग्रामा महिलारिया जोबथेसालियाव जोबजासिगोन नामा? निउज नावआ फोसावनाय बादिब्ला हाग्रामाया जोबथेसालियाव जोबजासिगोन। हाग्रामाखौ ग्रेप्तार खालामनो थियारि जादों एनआइएआ। हाग्रामानि जिउआव गोदान मोनसे खैफोद नुजाथिफैदों। हाग्रामाया थाबैनो जोबथेसालियाव जोबजासिगोन। एनआइएनि गसराव थाबैनो जेल जानायनि सम्भावना। हाग्रामानि हेंथायै गोबां फोरमान एनआइएनि आखायाव। एनएलएफपिनि गाहाय एमबाथानि सिमान जानाया हाग्रामाखौ खैफोदाव खोख्लैदों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि उनाव हाग्रामाया एमबाथाखौ गारियाव दैखांनानै फिन हाग्रायाव थांफिननाय मदद खालामनायनि एनआइएनि सिगाङाव एमबाथाया सिमान जानाया हाग्रामाखौ खैफोदाव खोख्लैदों। एमबाथाया सिमान जानायनि उनाव जोबथेसालियाव जोबजानायनिफ्राय बारग'नो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा मित्रजोटआव हाबनो थाखाय नाजादोंमोन। नाथाय प्रमद बर'नि नारसिननायाव बिपिएफ बिजेपिनि गेजेराव मित्रजोटआ जादिया। बेबादि समावनो थाबैनो हाग्रामा महिलारिया जेल जानायनि सम्भावना। बे खौराङा बेसेबां सैथो बेखौ समासो मिथिसिगोन। बावैसो सान सिगां मोनसे समनि एनडिएफपिनि आफादगिरि धीरेन्द्र बर'आ बर' हारिनि थाखाय सोमावसारनायनि उनाव गोजोन खौसेथियै फैफिननो हानायखौ वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्शन कमिशनआ बिथांनि साननाय हनाय आरो समाजाव बिहोमा होनायखौ मोजां मोननानै वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्शन कमिशनआ बिथांनो डक्टरेट बिमुं होनायखौ बारग' एनडिएफपि नायस्रां औवारी बिथाङा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावदों। लोगोसे एक्स एनडिएफपिनि जानानै डब्लिउएचआरपिसिआ धीरेन्द्र बर'नो डक्टरेट बिमुं होनायखौ बिथाङा डब्लिउएचआरपिसिनिसिम साबायखर बावहरदों। बे साननैसो आसामाव सरखारनि हायाव आयेन बेरेखायै आवग्रिनानै न' बां लुनानै थाफैनायफोरनि न' बांखौ आसाम सरखारनि बिथोन बादियै जेसिपि आरो मैदेरजों न' बां सिफायनानै होखारहरनायखौ नुनो मोनगासिनो। बेबादि समावनो मैया सनितपुराव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकानि बेरफोसार बिबुंथि। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जायफोरा आयेन बेरेखायै सरखारनि हायाव आवग्रिना दं बिसोरनि हेंथायै सरखारा गोख्रों राहा लागोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।